नै लोगोफोर हाबानि गिफ्ट पेकिं खालामनो होबाय आरोना नै जितु बे पिक्साराव नुनायानो गिलास खुरै माबा माबि लाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे जोङो कापबो लादों ओमफ्राय बेहाय जरा जरा लानाय जादों आरोना लोगोफोर वेलकाम बेक टु माय सामिलि ब्लग्स इउटुब चेनेल नोंथांमोनजों नुजाथि फैलायबाय दिनैनि भिडिअआव जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन होनना आसा खालामबाय लोगोफोर थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामो नै बिथिं दांहाना फाइनेलि आंनि मबाइला बारा दामिकनि नङा नालाय ओंखायनो एसे गोसोम नुयो देलाय मालाय ओंखारबोबाय आरोना न'निफ्राय ओमफ्राय नोंथांमोननोबो दायो हिनजाव गोदानखौ हौवा गोदानखौ आंनि भिडिअनि गेजेरजों खोन्थिलांबाय थासिगोन नायलांबाय थादो लोगोफोर मा बुङो Ayo get kelanin जोंखौ भिडिअ खालामनो जा फंबाया माने नैजों डिउटि दंमोन आरो ओमफ्राय ओंखायनो थाब फैनो मोनाखै आलासिफोरा अबेनि जाखो आलासिफोरा अबेनि जाखो जोंहा एसे लेट जाबाय आरोना खायनो आइजोफोरा डिउटि दंमोन नालाय ओरैनो दिनारा फैयाखै ओरैनो दिनारा फैयाखै Dari na isna malah. Dah kabeda. Nanti kau, renai leh. Ang berkedeng hai.